मानैलै मासेल'सो मासेल'सो माथो नायनायसै गंथाबबाय बियो नायलायनोसै नायलाय फैलाय आयाव मासे लाकिलै खुसिया एबारनियासो गोदोरसिन आं नांगो साननानै नेखादों आरो नास्राय खुसिया जालायदो खुसिया खुसियालाय इलाय नुखादों माथो गिदिरथार ना ना बोथिया ना बोथिया लेन्दाय ना केकड़ा खांख्राइ नै बारबाय मासे माले hei labuka berai नै ना सायग्राया खुसियाबो मासे आरो बेयाव नास्राय नै आरो बेयाव सोमनानै खिथिथां सोमनानै नायथ'लालै दाउनो हमहैबावखागोन ना हमनाय ना मा अबस्था Para. दैया साबासिन दावबाय जाब्रा Bebas berapa? Bebas lagi bang. Sasaso masih kesian dah. दैनिखौ सुना दोनबाय फिसा गैला Sasaso. नास्रायलै नास्राय नास्रायगोन जा ini बारबाय मासे ओरै दंख' बारलियाव नास्राया रानदो दानिया मारै रानगोन दानियाबा गोदोर फिसा अरगाला हान प्लास्टिक ला सायलायदो बारुहाय ना मोननायावलाय मोनबानो मानैलै मासेल'सो माथो गोदोरमोन गोदोरमोन सिमेरायासो नोङो मासेल'सो ना बामि फिसासो माथो दे लखबजोबदो Kalamw na segeraya. फोराननाया आरिखौ खिथिदोब्रा आयाव फोराननाया नै मानैनो फोरानगासिनो सिङावबो आरो बेथ' बे दायो बेखौबो फोरानबावगोनसोदां दा केकड़ा खाओ खाने वाला खाओ हाजार दामनिबाबो बे रियेलनिखौ हाखाया माबाखौ केमेराखौ